खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै। जोंहा दिनै थारिखआ जाहैबाय जुननि 22 तारिख। दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै जुननि 22 तारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। जेरै नैबे PMAY-G सरकारि न'नि बागै आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा नोंथांमोना गासै 15 लाख मानसिफ्रा नैबे सरकारि न'नि फैसाखौ मोननो हासिगोन। दा बेनि बागैनो आं माखासे आपडेट खोन्थाहरगोन आरो बेजों लोगोसेनो नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसानि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा नोंथांमोना गासिबो नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसानि थाखायनो मैया नोंथांमोना योगा खालामनो गोनां जादोंमोन। दा बे योगा खालामनायनि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों, माखासे बाथ्रा बुंहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो नैबे SBM टयलेटनि बागैबो आं खोन्थाहरनो सानदों। जेनेबा नोंथांमोना नैबे SBM टयलेटनि फैसाखौ माब्ला मोननो हागोन बादि गोदान एप्लाइ खालामनायनि बागैबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आरो बिनि अनगायैबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नैबे CM ट्रेभेल स्किम, दा बेनिफ्राय जिबन प्रेरणा स्किम, निजुत बाबु स्किम, नैबे जब कार्डनि स्किम, रेशन कार्डनि स्किम, दा बेफोरनि बागैबो आं माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो अरुणोदय स्किमनि बागैबो माखासे बाथ्रा बुंहरगोन। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना दिनै जुननि 22 तारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि गोनांथार आपडेटखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हायो। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलाय होननानै, जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। दानिया आं नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे PMAY-G सरकारि न'नि बागैनो माखासे आपडेटखौ खोन्थाहरनो सानग्रोबाय। दा जोंहा आसाम सरकार दिनै बेखौ एनाउन्समेन्ट खालामना होदों। जेनेबा थांनाय 5 बोसोराव माने दिनैसिमाव आरो जोंनि नैबे आसामाव गासै खै लाख मानसिफ्रा सरकार न'खौ मोननो हागोन। नैबे हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननाय सरकारनि समाव गासै 22 लाख मानसिफ्रा नैबे सरकारि न'खौ मोननो हाबाय जाहैबाय PMAY-G स्किमनि जोहै। दा बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों दायो मिथिना मोननो हाबाय। नैबे हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननाय सरकारनि समाव दिनैसिमाव आं बेखौ नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरनाय जादों। जोंनि नैबे आसाम सरकारानो दायो बेखौ एनाउन्समेन्ट नोंथांमोननिसिम खालामना होनाय जाबाय। दा बेथ' जाहैबाय 5 बोसोराव नोंथांमोना खै लाख मानसिफ्रा सरकार न'खौ मोननो हागोन। गासै 22 लाख 22 लाख नोंथांमोना मोननो हाबाय। दा बिनिफ्राय नैबे फैबाय थानाय 5 बोसोराव गासै खै लाख मानसिफ्रा सरकार न'नि फैसाखौ मोननो थांगासिनो दङ एबा सरकार न'खौ मोननो थांगासिनो दङ। गासै 15 लाख मानसिफ्रा नोंथांमोना सरकारि न'खौ मोननो थांगासिनो दङ, जायनि एप्लाइ खालामनाया जोंहा गासिबो जोबनानै थांजोब्बाय। मात्र जोंहा दायो रिभेरिफिकेसन माने भेरिफिकेसन खालामनाया सोलिदों, सार्भे खालामनाया जाफिनदों। जेनेबा सार्भेयाबो ओरैबायदि खालामफिनदों, जेनेबा नोंथांमोननि न'आव थांदों, दा बिनिफ्राय नोंथांमोननि एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ बिथांमोना नायफिनदों। जेनेबा नोंथांमोननि न'आव फाक्का न' थायोबा नोंथांमोनाथ' सरकार न'खौ मोननो हाया नालाय, दा बेफोरखौ नायहैफिननाय जादों, डकुमेन्टस भेरिफिकेसन खालामफिननाय जादों। दा बेफोराव नोंथांमोना निसय दायो खालामफिननो मोनबाय जानांगौ आरो दायो नोंथांमोना मोनाखैबा एसे उनावनो जानो थांगासिनो दं आरो बेलेगावथ' जाखांजोब्बायानोसै। दा बेनिखायनो नोंथांमोननि न'आवबो थांनो हागौ। दा बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। दा बेनिफ्राय 15 लाख नोंथांमोना सरकार न'खौ माब्ला मोननो हागोन, दा बेसो मोनसे गिदिर बाथ्रा। दा नोंथांमोना बेखौ फैबाय थानाय 5 बोसोरनि बिथोराव मोननो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना थांनाय जोंहा सार्भे जाखाना थांबाय थांनाय बोसोराव एप्लाइ खालामजोब्बाय जानो हागौ नोंथांमोना। दा नोंथांमोना गासै खोनाखादोंबो जानो हागौ टटेल जोंहा एप्लाइ खालामनाया 30 लाख जादोंमोन। दा बे 30 लाखनि बिथोराव 15 लाख नोंथांमोना सरकार न'खौ मोननो हागोन फैबाय थानाय 5 बोसोराव, जायनि मेरिट लिस्टआ जोंहा देग्लायनिफ्रायनो जागायजेनगोन। मेरिट लिस्ट बानायनाय गासैबो प्रसेसा जोंहा देग्लायनिफ्रायनो जागायजेनगोन। मानो होनोबा जोंहा दानो भेरिफिकेसन खालामनाय, सार्भे खालामनाय बे गासैबो जोंहा खामानिया सोलिगासिनो दङ। दा बेनिखायनो नोंथांमोननि नामा बेनिफिसियाल लिस्टआवथ' फैगोन बोसोरहालागैनो नोंथांमोननि नामा बेनिफिसियाल लिस्टआव फैजोबगोन। अब्लाबो नाथायबा नोंथांमोना सरकारि न'नि फैसाखौसो बेंक एकाउन्टाव मोननो थाखाय गोबाव सम नेनो नांगोन। मानो होनोबा प्रायरिटि माबायावसो बेसिसावसो जोंहा फैसाखौ सोनाय जायो। जेनेबा नोंथांमोननि माने कन्डिसनखौ नायगोन, फाइनान्सियेल कन्डिसनखौ नायगोन, न'खरनि कन्डिसनखौ नायगोन। दा बेफोरखौ लानानैसो जोंहा माने बेखौ प्रायरिटि बेसिसाव फैसाखौ सोनाय जायो। नोंनि नामा मेरिट लिस्टआव थाबाबो नोंथांमोना गोबाव नेनांगौ जायो फैसाया नोंनि बे बेंक एकाउन्टाव हाबनो थाखाय। माखासेनि नामा माने सिगाङाव फैयो, बिथांमोननि फैसाया सिगाङाव हाबनांगौ, बिनि थाखाय जोंहा लिस्टआ ओंखारना फैयो। दा बेनिखायनो नोंथांमोननि नामा बेनिफिसियाल लिस्टआव फैसायावबाबो फैगोन 5 बोसोरनि बिथोरावसो नोंथांमोना नैबे 15 लाख सरकारि न'खौ मोनजोबनो हागोन। दा बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हाबाय जानांगौ। जायनि सरकारि न'नि जोंहा
होजेननाया न'खौ होजेननाया जोंहा एसे उनावनो जानो थांगासिनो दङ देग्लाय बोसोरनिफ्रायनो जागायजेनगोन जायफोर बिथांमोननि नामा बेनिफिसियाल लिस्टआव फैखानाय दा बिथांमोनाथ' दायो मोननो हागासिनो दङ दा एसे थाबथानानै दङ अबसे अब्लाबो माने एसे उनावनो मोनलांबाय थानो हासिगोन देग्लाय बोसोरनिफ्रायनो जागायसिनगोन दा बिनिफ्राय फैबाय थानाय 5 बोसोराव जायखिजाया नोंथांमोना 15 लाख मानसिफ्रा सरकार न'खौ मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हाबाय गेजेराव आरो दानलु दानला गोबां जागोन बेखौथ' नोंथांमोना साननानै लाखाबानो जाबाय दा बे जाहैबाय सरकार न'नि आपडेटआ दा बिनिफ्राय मैया जा दंफां गायनाय मैयाल' नङा एसे सिगाङावनो जोंहा मैयाथ' जाहैबाय जोंहा इन्टारनेशनेल योगा डे दा योगा डेनि नामाव योगा खालामबाय मैया दा बेथ' मोजांनि बाथ्रा दा बेनि मैयानि सिगाङावबाबो माने सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर नोंथांना 25,000 फैसानि थाखाय योगा बेबादि खालामनांनायखौ जोङो नुनो मोननाय जादों गासिखौबो माने 25,000 फैसाजोंनो लेनदेन खालामबाय नाथायबा मा खालामनाय जादों गोबां मानसिफ्रा माने जाथामला भिडिअ खालामबाय नोंथांमोनाबोथ' एकदिना जाहैबाय योगा खालामनाया गोदाव सोराव माने बेबादिनो भिडिअ खालामनानै बाहेरा खालामगासिनो दं आरो दा नोंथांमोनखौबो बेबादिनो फट' साफायदों जानो हागौ भिडिअ साफायदों जानो हागौ भिडिअ खालामग्रा मानसिफ्राथ' बेलेग जागोन नोंथांमोननिफ्रायनो सोरबा जानो हागौ फेसबुकफ्राव नोंथांमोना हगारगोन जानो हागौ जेनेबा योगा मोजां पस्ट खालामनो रोङैखौ गाजानि थाखाय नोंथांमोना ससियेल मिडियाआव हगारगासिनो दं आरो दा बियो नोंथांमोननि थाखाय साबजाथाव नंगौना नङा बेखौ नोंथांमोना साननानै नायबानो जाबाय बोरैबा पस्ट थानायखौनो हगारलागासिनो दं मानसिफ्रा प्राइभेसि जेबो गैया मा गैया जेनेबा पारमिसन लागोन ना लायाखै जायफोर योगा खालामदों बिथांमोननिफ्राय दा बेफोरबो आरो मोनसे बाथ्रा दा जेखियानो जाया माने ससियेल मिडियाआव दायो मोजां भिडिअखौ नुनो मोननाय जायाखै नोंथांमोना योगाथ' होदों नोंथांमोना फार्स्ट टाइमथ' योगा खालामनाय जाबाय नालाय दा बेनिखायनो पस्टफोरखौ नोंथांमोना मोजांथ' रावबो बानायजोबनो हाखायानोसै बेखौथ' जों बयबो माने बुजिना मोनखायोआनोसै एकदिना योगा खालामोबा जों बबेबा मोनसे योगानि पस्टखौ जोङो मोजाङै बानायनो हानो दा बेफोरखौनो माने जाथा मोनला माने भिडिअ बानायनानै हगारनायखौ जोङो नुनो मोननाय जादों एसे बोरैबा नुयो दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय अब्लाबो जेखियानो जाया मानो नोंथांमोना मैया योगाखौ खालामबाय 25,000 फैसानि थाखाय नोंथांमोना बयबो योगा जेनेबा सिगाङाव बानायफेराबाबो ओरैनो देहानि थाखायथ' मोजां नोंथांमोना योगाखौथ' बानायनांगौ जोबोद मोजांनि बाथ्रा मैया इन्टारनेशनेल योगा डेनि नामाव नोंथांमोना 25,000 फैसानि थाखाय योगा खालामबाय थिगानो दङ नाथायबा जाबादि दायो ससियेल मिडियाआव भिडिअ हगारबाय थानायखौ नुनो मोननाय जादों 25,000 फैसानि पावार बायदिसिना होननानै हगारलागासिनो जाथामला गाज्रि माने मोजां भिडिअ होआलासिनो माने जाथामला भिडिअखौ होनायखौ नुनो मोननाय जादों आरो दा बेयो एसे बोरैबा मोजां जानाय मोनाखै आं बेखौ दा नोंथांमोना बिनि सायाव गावबा गावनि रायखौ भिडिअ कमेन्टआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय जेनेबा गाजा बेबादि खालामनानै हगारनाय नुनो मोननाय जादों आरो फेसबुकआव दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना गासिबो एक्टिभलि पार्टिसिपेट खालामदों जोबोद मोजांनि बाथ्रा नोंथांमोना गासिबो 25,000 फैसाखौथ' मोनथारनो नांगोन नोंथांमोनखौ जिखिनि जाया खामानियानो मावहोआ मानो नोंथांमोनाथ' दायो मावबोगासिनो दङ आरो एसे उनाव मावबाय थानांगोनानो दा बेनिखायनो जाहाथे नोंथांमोना गासिबो 25,000 फैसाखौ मोनथारो मावबाय थाबानो जाबाय नोंथांमोना मा खामानिखौ मावनो थिनो बेखौनो फट' साफायनाय बायदिसिनाथ' खैबारबा जाखाबायानो थागोन दाथ' जेबोआनो जाबावखैसो एसे उनाव आरोबाव नोंथांमोना खैथाबा फट' बायदिसिना आरोबाव साफायना हरनांगोन फर्म बायदिसिना आरोबाव नोंथांमोना फिलआप खालामना हरबावनांगोनसो दा बे जाहैबाय दा बिनिफ्राय नैबे SBM टयलेटनि बागै नोंथांमोननिसिम आं खोन्थाहरनो सानदों दा अफिसियेल लेभेलाव मिटिङाथ' जागासिनो दङ नाथायबा दिनैसिमबो नैबे सरकारि फायखानानि फैसाखौ नोंथांमोना खै थारिखआव सोगोन दा बिनि जेबो डेट ओंखारना फैयाखै दे बेलेग रायजोआवथ' जों खोनानो मोननाय जादोंमोन कारापसन बायदिसिना जादों नैबे टयलेटनि SBM स्किमनि सायावनो बायदि जों खोनाबाय थादोंमोन दा बेफोरनि सायावबो इनकुवारि बायदिसिना खालामदोंबो जानो हागौ आरो नोंथांमोननिसिम आं सिगाङाव भिडिअ खालामना खोन्थाहरनाय जादोंमोन थांनाय बोसोरफ्राव न'खरसेयावनो 2-3 मानसिफोरनि नामा दङ सरकारि फायखानानि एप्लाइ खालामनाया दा बेनिखायनो भेरिफाइ खालामनानै सोरनिखौबा दानदों बायदिसिना नोंथांमोननिसिम होननानै आं खोन्थाहरनाय जादोंमोन दा बेफोर खामानिया दिनैसिमावथ' ओरैनो जोब्बाय जानांगौ अब्लाबो नाथायबा नोंथांमोननिसिम दिनैसिमबो सरकारि फायखानानि फैसाखौ सोना हरनाय जायाखै मदिनि इलेक्सननि सिगाङावल' नोंथांमोना सरकारि फायखानानि फैसाखौ मोननो हादोंमोन नैबे जोंहा MP इलेक्सन जादोंमोन लकसभानि 2024आव दा इलेक्सननि सिगाङावल'सो नोंथांमोना सरकारि फायखानानि फैसाखौ मोननो हादोंमोन अब्लाबो जायफोर नोंथांमोना मोननो हादोंमोन फुरायै नोंथांमोना मोनजोबनो हायाखै आरो जायफोरनि नामा बेनिफिसियाल लिस्टआव दङ नोंथांमोनाथ' दिनैसिमबो नाफाता नोंथांमोना दिनैसिमबो फैसाखौ मोननो हायाखै दा बिदिखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय दिनैसिमबो ओरैनो जेबो डेट फिक्सड गैया नाथायबा अफिसियेलि बायदिसिना मिटिं जागासिनो दङ गोबां रोखोमनि मिटिं जागासिनो दङ नाथायबा दिनैसिमबो डेटखौ माने होनाय जायाखै नोंथांमोना सरकारि फायखानानि फैसाखौ माब्ला मोननो हागोन बेखौ दा बेखौबो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों दायो मिथिना मोननो हाबाय दा बेनिफ्राय अरुणोदय स्किमनिया बेनो
नैबे जुननि 30 तारिखनि बिथोराव नोंथांमोननि आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक थाजोबनांगौ अब्लासो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हासिगोन आगस्ट मासाव नङाबा नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हानाय नंला दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना गावबागावनि आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाथारदो दाथ' ओरैनो खामानिनिबो दुम जाहैबाय दैलां बोथोर गायनाय फुनायनि बोथोर अब्लाबो नोंथांमोना समखौ दिहुननानै 30 जुननि बिथोराव बारा गोबाव सम गैला जोंहा दिनै जुननि 22 तारिख जाबाय दा जुननि नैबे 30 तारिखनि बिथोराव नोंथांमोना गासिबो गावबागावनि आधार कार्डखौ बेंकआव खेबसे नोंथांमोना थांनानै लिंक खालामना नोंथांमोना लाहैबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हासिगोन दा बे जाहैबाय अरुणोदय स्किमनिया दा बिनिफ्राय रेशन कार्डनि बागै जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा माखासे गोदान रुल लाबोनो होननानै बिथाङा एनाउन्समेन्ट खालामना होदों दा नैबे जुलाइनि जा बाजेट बेहाय माने एनाउन्समेन्ट बेखौ खालामना होगोन होननानै नोंथांमोननिसिम बुंहरनाय जादों दा बेनिखायनो रेशन कार्डनि थाखाय मा गोदान एनाउन्समेन्ट खालामगोन दा बेखौथ' जोङो मोजाङै मिथिना मोननो हायाखै अब्लाबो नोंथांमोना बेखौ सानना लाखाबानो जाबाय नैबे रेशन कार्डनि जोहै आगस्टनिफ्राय माइरंखौथ' मोनखागोनखा दालि सिनि संख्रि जानाय थावखौ नोंथांमोना फ्रियावनो मोननो थांगासिनो दङ बेखौथ' नोंथांमोना मिथिना मोनखाबाय जानांगौ नाथायबा आरोबाव नोंथांमोननिसिम माखासे एनाउन्समेन्ट खालामना होनायनि बाथ्राखौ बुंदों रेशन कार्ड गोनां नोंथांमोननि थाखाय दा नोंथांमोननि थाखाय जोबोद माने गोजोनथाव रादाबा ओंखारना फैगोन रेशन कार्ड गोनां नोंथांमोननि थाखाय दा बेनिखायनो नोंथांमोना नैबे जुलाइ मासनि गिबि सप्ताखौ नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरो बारा गोबावथ' सम गैलानोसै सप्तानैल' नोंथांमोना नेबानो जाबाय अब्लानो रेशन कार्ड गोनां नोंथांमोननि थाखाय मा गोजोनथाव रादाब एनाउन्समेन्ट खालामना होगोन बेखौ नोंथांमोना मिथिना मोननो हागोन ओरैनोथ' बेखौ एसे सानना नायोबा जों मिथिना मोननो हानाय जायो रेशन कार्डखौ नोंथांमोननिसिम दानखावनो थाखाय खाबुखौ होनाय जागोन बेखौथ' बिथाङा एनाउन्समेन्ट खालामखाबायानो दा बिनि अनगायैबो बेलेग एनाउन्समेन्ट खालामना होनायनि बाथ्राखौ बिथाङा बुंदों रेशन कार्डखौ जुदि दानखावनो हायोबा न'खरसेयाव नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ सानै मानसिफ्रा मोननो हागोन आरो दालि सिनि संख्रि जानाय थावखौबो नोंथांमोना न'खरसेयावनो सानै मानसिफ्रा मोननो हानाय जाहैगोन दा बेखौबो नोंथांमोना एसे नेनानै थादो मा एनाउन्समेन्ट खालामना होयो रेशन कार्ड गोनां नोंथांमोननि थाखाय दा बेनिफ्राय नैबे जब कार्डआ जि रामजि स्किमा जोंहा जुलाइनि 1 तारिखनिफ्राय इमप्लिमेन्ट जासिगोन दा बेनि बागैबो बाजेटआव नोंथांमोना माबा एनाउन्समेन्ट खालामनायखौ नुनो मोननाय जागोन जि रामजि स्किमनि जोहै जोंहा गोबां खामानिबो मावनाय जायो नङा होमबा MG&रेगानि जोंहा गोबां खामानि फैयो दा बे MG&रेगानथ' जोंहा सोलायनानै जि रामजि स्किम जोंहा जाहैसिगोन नैबे जुलाइनि 1 तारिखनिफ्राय दा बेनिखायनो जब कार्ड गोनां नोंथांमोनाबो गोबां मुलाम्फाखौ मोननो थांगासिनो दङ जुलाइनि 1 तारिखनिफ्राय नोंथांमोना गेरेन्टि एमप्लयमेन्ट गेरेन्टि खामानि नोंथांमोना मोननो हासिगोन जब कार्ड गोनां नोंथांमोना सरकारा बुंनाय बादिबा नाथायबा मोननो हागोन हाया बेखौथ' जोङो जुलाइनि 1 तारिखनि उनावसो जोङो मिथिना मोननो हासिगोन दा जेखायनो जाया मानो जब कार्ड गोनां नोंथांमोननि थाखायबो गोजोनथाव रादाबा बेनो जुदि गेरेन्टि खामानिखौ नोंथांमोना मोनोबा बोसोरसेयाव नोंथांमोना 40,000बो बांसिन नोंथांमोना फैसाखौ मोननो हानाय जागोन नैबे जब कार्ड गोनां नोंथांमोना जब कार्डजों गोनां रेशन कार्डजों सिगाङाव दा जेखायनो जाया मानो जब कार्ड गोनां नोंथांमोना बोसोरसेयाव 40,000बो बांसिन नोंथांमोना फैसा मोननो हागोन जुदि गेरेन्टि नोंथांमोना 125 दिननि थाखाय खामानिखौ मोनोबा नैबे जुलाइनि 1 तारिखनि उननिफ्राय दा बेखौबो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हाबाय जानांगौ दा बेनिफ्राय CM-AAA दा बेनि थाखायबो बाजेटआ जासिगोन बेखौबो माने बाजेटआवनो लाखागोन एप्लाइ खालामनायाबो जोंहा बिनि उनावनो जागोन नोंथांमोना मेट्रिक फेलबाबो एप्लाइ खालामनो हागोन दा बिनि थाखाय रेडि थाखादो डकुमेन्ट्सफोरखौ रेडि लाखाबानो जाबाय नोंथांमोना गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नोंथाङा क्लास 10 सिम फरायदोंल'बाबो जेनेबा मेट्रिक पास नोंथाङा जानो हायासै फेलबाबो नोङो एप्लाइ खालामनो हागोन नैबे CM-AAA स्किमनि 2 लाख फैसानि थाखाय हाबा जानाय हाबा जायैजों जेबो खोथा गैया बैसोआ नाथायबा मिनिमाम खमथारबाबो 28 बोसोर जानानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बेनिफ्राय जिबन प्रेरणा निजुत बाबु आसनि निजुत बाबु दा बेफोरनि फैसाखौथ' नोंथांमोना आगस्टनिफ्रायनो मोननो हासिगोन बेखौथ' निस्सय नोंथांमोना मिथिना मोनजोबखाबाय जानांगौ 100% नोंथांमोना आगस्ट मासनिफ्रायनो मोननो हाखासिगोन गोदान एप्लाइआ नोंथांमोननिया अक्ट'बर नभेम्बरनिफ्राय जागोन बेखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय जायखिया जाखाथारगोन आरो बे एप्लाइआ थांनाय बोसोरावबो जादों देग्लायबो जागोन नोंथांमोना बोसोरफ्रोमबो बेबादिनो फैसाखौ मोनबाय थानो हागोन आरो जायफोर नोंथांमोना दा नैबे निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किम जिबन प्रेरणा स्किम दा बेफोरनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हायाखै जेसेबांखिनि नोंथांमोना इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननांगौ दं बेखौ नोंथांमोना मोनजोबनो हागोन टेनसन लानांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना बोसोरसेयाव 30,000 फैसाखौ मोननांगौ नैबे जिबन प्रेरणा स्किमनि जे दा बे 30,000 फैसाखौ नोंथांमोना मोनजोबनो हागोन नोंथांमोना बेखौ टेनसन लानांगौनि गोनांथि गैया दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गासैखौबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो आंनि माबाफोर बाथ्रा बुंनायाव गोरोन्थि जालांबायबा नोंथांमोना बयबो आंखौ निमाहा होगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों